जतनन खुलुमबायखा दिनै जों बेलायखेनो TTADC बेलायखेनो खा दंथ'गौ साल गोबांमा नि सिनि लुकुरकनि सानमं सिनि रियां दफारकनि सानमं सिनि ब्रु दफारकनि सानमं फायनाय सांग्रं सालो 14 सेप्टेम्बर बरक हास्ते गोनाङैनि ब्रु बसंनि ताकुक बुकुक सं रियां बसंनि ताकुक बुकुक संनि सिरि सिटिनि पालायमं मताय सांग्रंमा तेर ओ तेरनि जरावो बुबाग्रानि थानि सिनि महाराजा प्रदीप विक्रम मानिकनि थानि सिनि ADC नि एडमिनिस्ट्रेटिव रिफॉर्म कमिटी नि चेयरमैन नि थानि बरक सानलायमानि ओ सांग्रंमा तेर न नि सालो बरक न सरकारी छुट्टी दिनानि बागै आबनो गसेलाय जों एग्जीक्यूटिव कमिटी TTADC नि एग्जीक्यूटिव कमिटी जों गसेलाय ताक्लायनि सिमि जों फायनाय बिसिब्रुम ब्रुम न 14 सेप्टेम्बर जों सांग्रंमा तेर नि सारनो सिनि ADC हाफांनि जत हाबानक जत रोंनक जत गुबुननि सामुं हुमरकनो सालसा लेलामा सालनि साख्लाय लायमानमाबाय जों खातं थावलायजा जों जत आबनि बागै सांग्रंमा तेर ताई सांग्रंमा मतायनति जत हदानि दफानि ब्रु तेरियां दफानि लुकुरकनो खाकाहाम हामजाकमा ताई चिबाया फारो चिनि दफानो चिनि हदारकनो सांग्रंमा मताय जोंनो खारियकथों जोंनो हामारि रथों ताई चिनि हुकुमो मुकुमो खाचिजाकथों ताई गजां के नायथाथावनि बेसिंतै ओ पान्दा पाइथों ताई लुकुरक जतनो खाथुम खाजाके ओ पान्दाओ मानजाक बायथों जतन तंग काहाम तंलायथों चिनि अबो जतने थानि ककसारमो जों बेलायखौनो खाथं थावलायजा हामबाय।